जोङो माने बेफोरबायदि गथ'खौ जों सोलायनांगौ जाबाय आरो माने न' बे गथ'फोरखौ माने गारि बायना होयो बबेनि फैसा मोनोथाय एटिएम गारि बायना होयो ओरैबायदि गोसा सालायो एकदम रागाबा बिदि दाखालै जोंनानि न'सेथिं ओरैबायदि सालायलांदों मेसेंफोरखौ दुनियानि हाद्रि मेसें नालाय बिदि बांद्राय दुस्थुखायनो आङो हिनजावसा गथ'खौसो मोजां मोनगारलै ना हिनजावसा गथ'फोराबो सानैसो दुस्थु दंलै जानाय लोंनायाव जेबो खम नङा होनबावनो दानि गथ'फोर माबा डिजिटेलनो डिजिटेल मबाइलावनो सानसे नान स्टप ना थाबाय थायो जुदि गथ'फोर मा बुंबावनो बै बोरायनि खामानिखौ लाइमोननि खामानिखौ माबा मावनो माबा मावना होदो बिसोरो नङा होनबा नंगौ साला बांद्राय जानो थाबायलै उन्दै बैसोआव हाबा जानाय बोरैबा सोलायनानै माबा माबि जानाय बोरैबा खोनासंथावै लायथावथावै एसे बोरैबा जानो थाबाय दानि लाइमोनफोरनि सायाव एसे सावरायलायदों जों माथो बर'नि माखासे आफादफोर थासेयावबो बर' लाइमोनफोरा बेखार गोजासै दानिया आफादनि मानसिफोरा खामानि मावनाया माने थोआनो बेखौसो मावनो ना बेखौसो मावनो टाइमखौनो होनो हाया न'आवसो होनो ना मायाव होनोबा एसे न'आव थानो मोजांखौनो मोना समाजनि खामानिखौ मोनसेबायदियाबो नायनांगौ नंगौ थेवबो जों आइजो मावनो जाखाबायलै बारा बुजिया बेफोरखौ बुजिया